मिन्थिला आंथ' जा मेंबाय आरो दिनैनिफ्राय जे बेरायनो लिंबाय नोंसोरजों नोंसोरनि गोसो बायदि थांफाबाय सानसे बेरायबाय आरो आंखौ दिनैनिफ्राय लिंनो नांला दे नोंसोर सानैजों बहाबा बेरायनो गोसोबा नोंसोर सानैजों बेरायहैब्लानो जाबाय बहाबा थांनो गोसो थांब्लानो जाबाय माबा जाहैनो गोसो जाहैबानो जाबाय दिनैनिफ्राय नोंसोर बिफा आरो फिसा मिथिगौ दिनैनिफ्राय आंखौ नोंसोर लिंनो नांला आं आरो बिराद मेंबाय बेसेबांबा गोबाव जाबायमोन बेबायदि थाबायैया बेरायैया खर' सालायबाय आंनि दिनैनिफ्राय आं आरो जेरावबो थांला दे नोंसोरजों मोजांसो जागोन आयै नों थाङाब्ला नों थांनायखायनो दिनै आंनि गोसो बायदि आं बेरायनोसो मोनबावासै आंथ' आरो गोबां जायगा बेरायबावगोनसोमोन गावहानो हाला होननानै थाब लिंबोबाय नङाब्लाथ' आं दिनै ओरैबायदि बेरायगौमोन नोंखौ लांफानानै आंहाबो लससो जाखाबाय दिनैनिफ्राय नोंखौ लांफाखाला आयै जों दिनैनिफ्राय आफाजों आंजों थांगोन ना आफा औ दिनैनिफ्राय नोंनि आइखौ लांफाला दे आंबोथ' गोबां बेरायनो आसा थाबावबाय आंबो गोबां जायगायाव थाबायगौमोन गोबां जायगा नायबावगौमन आरोथ' आंनि गोबां फसायनायनि जिनिस जाग्राफोर आं नुदोंमोन नाथाय आंथ' जानोनो मोनबावाखैसै एबारि नोंजों आंजोंल' थांगोन दे नोंनि आइखौ लांफाला नोंनि आइखौ लांनानैथ' आंहाबो आद्रा जाबोबाय गासैबो जोंहा सानैजों मालाबा बेरायहैबावसिगोन दे थां नोंसोर बिफा फिसा थांब्लानो जाबाय दिनै सानैजों लोगो मोनलायनानै आंखौ मानोबा नाङा जाथारलायबाय दे बाबु जाबाय दे जों गासैबोथ' मेंखाबाय नोंबोथ' मेंबाय दा नोंबो रेस्ट लाहैदो दसे जोंबो रेस्ट लानोसै जागोन दे इसा आइ सोर गाबज्रिदों आंखौ नों खोनादोंना आंखौ गाबज्रिनाय नानि इसा आइ फैदों रियान आइ फैदों आइ गाबज्रिदों नों बेयावनो थाथ' दे आं आइखौ लानानै फैनो आइ फैदों माने बिखुनजो फैदों इसाया माथो मिनि खुसि ओंखारलांबाय आइखौ लायनो नाथाय इसाया दे आंजों खनसेबो रायलायासै आं सोंदोंमोन आंनि खोथा मिथियोना मिथिया दाबा आंखौ मा बुंगोन ना रायगोन ना बजबगोन ना मा आंजों इसे जेबोखौनो रायलाया ना आंनि खोथा बिसोर मिथियोना मिथिया दा आं मा खालामनांगौ जाखो ना आं नुजानांगौ ना थाखोमानांगौ जाखो इसायाथ' माथो जेबोखौनो बुङासै आंखौ फै आयै बेयावनो दङ लोगो हमफै रियान आंनि आइ खुलुमफैदो मानोथो गसंनानै नायबाय थाखो आइनि आथिं हमफै आरो आइनिफ्राय आशीर्बाद ला नाङा दे आंनि आथिं हमलायनो नाङा दे जिरायलाय आं नोंसोरनि खबरखौ मोननानैनो नोंसोर सानैखौ एसे बुजायनो होननानैनो नोंसोर सानैजों एसे रायलायनो होननानैनो आं फैनाय जाखादों दे नोंसोर सानैबो जिरायलाय फिसाफोर आं नोंसोरखौनो लोगो हमनो फैखादों आरो जावैसो आंथ' गासै खोथाखौबो मिथिया नङा मिथियो थेवबो आं जेबो बुङा जानानै थांखांनाय खोथाफोरखौ लानानै दावराव दावसि खालामनो बा इनाय अनागार खालामनो आं बेफोरखौ हास्थाया मानसि नालाय मालाबा गोरोन्थि जायो माब्लाबा मावथावैखौबो मावो मालाबा सानफ्लाङैखौबो सानफ्लाङो मानसिया गोरोन्थि मावा नङा मावो नाथाय मानसिनि गोरोन्थिखौ जोङो निमाहा होज्लायनांगौ आरो बानजायलायनायजोंसो जोङो संसाराव थांनानै थानो नांगौ सिगां जि जाबाय नाथाय दिनैनिफ्रायथ' नोंथ' आंनि फिसाजोनि न'आव फैबाय थाफैबाय आरो आंनि फिसौ आरो आंनि फिसाजोखौ नोङो गोथार गोसोजों बजबबाय आयै आंखौ निमाहा होदो आरो आङो जि गोदान सिमां लानानै इसाखौ बजबबाय आरो बाबुखौ बजबबाय आंनि फिसाला महरै आं आरो बेखौ माब्लाबाबो नासया आं गावखौ जेरै अनो आं गावखौ जेसेबां अनो आं बेबायदिनो बिसोरखौबो गावनि आंगो साननानै अननायजों आं बिसोरजों थांनानै थानो आं हास्थायो आयै आं माब्लाबाबो इसाखौ दुखु होआ आं माब्लाबाबो इसाखौ नासया आरो आं बाबुखौबो माब्लाबाबो आङो गुबुन मानसि खालामा आं गावनि मानसि बायदि अनगोन आयै गोजोननाय मोनदों फिसा नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै नाथाय मानसिनि गोसो मानसिनि मेलेम मा समाव मा सानफ्लाङो मा समाव मा जाफ्लाङो दा नों जेरैबायदि बुंबाय नोंनि खुगाजों रोखा अनगोन बजबगोन सैसोगोन गनायगोन होननानै जाहाथे दिनै नोंनि बे बुंनाय खोथाया उनफोराव जाहाथे फेलें दाजालांथों नोंनि बे बुंनाय खोथाया जाहाथे उनावहाय नंखाय दाजाथों नों दायो जेरैबायदि सिमान खालामबाय बेबायदिनो जिहेतु नों आंनि फिसाजोखौ गनायबाय आंनि फिसाजोखौ लाबाय मुगैया मुजुआ आंनि फिसौखौ नोङो मुगैया मुजुआ बजबनानै लाबाय आरो आंनि फिसाजोआबो नोंखौ गनायबाय आंनि फिसौआबो नोंखौ गनायबाय दे नोंसोर जेराव गोजोन बेयावनो जोंबो गोजोन नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरो नांलाय खमलाय न'खर हिसाबैलाय बयनि न'खरावबो जाखायो सोरनिबा न'खराव नांलाय खमलाय जाया बेखौ रावबो बुंनो हाया न'खर हिसाबै माब्लाबा दावराव दावसियाथ' जाखागोन थाव संख्रि फानलुनि माब्लाबा फिसा फिसौफोरनि माब्लाबा थाखा फैसा माब्लाबा गाननाय जोमनाय माब्लाबा जानाय उन्दुनाय लोंनायनिबो गासैनिबो हौवा हिनजावनि गेजेराव नांलाय खमलायाथ' एसे एनैया जाखायो थेवबो बेफोरनि गेजेरजोंबो जाहाथे नोंसोरो गावजों गाव बुजिज्लायो गावजों गाव मानिज्लायो
बेबायदि नोंसोरो अनलायनानै संसार जालांदो। गुबुना जेखि बुङा बुंबाय थाथोंसै, गुबुना जेखि बुङा, जेखि खालामा, जेखि साना, बिसोरो संसारनि मानसिनि साननाय। नाथाय संसारखौथ' नोंसोर सानैसो जागोन, नोंसोर सानैसो बुजिलायनो नांगोन। आरो जों बिमा बिफा हिसाबै जोङो नोंसोरजों अरायसम नांथाबना थानोबो हाया जानो हागौ, मानोना जोंहाबो न'खर दं। नोंसोर सानै बुजिलायनानै थादो, अनलायनानै थादो, जालायदो संसार। दे बेखौनो आं बुजायनो होननानै फैदोंमोन। दे बिदिब्लालाय नोंसोरो सानैजों दिनैनिफ्राय थैस' थांस' अराय समनि थाखाय गावजों गाव नों बेखौ बियो बेखौ बुजिलायदो, अनज्लायदो, जोथोन लाज्लायदो। आरो फिसा सासे दं, फिसा सासेखौ नोंसोरो सानैजों गावजों गाव गावनि फिसा बायदि अनज्लायनानै फिसाखौ नोंसोरो मोजां लामाथिं दैथायलांदो आरो। जागोन आयै, जोंखौ बोर सारस्रि, जेब्लायबो नोंसोरनि बुंनाय आरो फोरोंनाय बायदि जों मानिलांनो हायो। दे बिदिब्लालाय थादो, दे बिदिब्लालाय थादो, थांनोसै। इसा, आंनि गासै खोथाखौ नों मिथिजोबगौ आरो नोंनि गासै खोथाखौ आं मिथिगौ जे नोंबो आंखौ बुजिनो नांसिगोन आरो आंबो नोंखौ बुजिनो नांसिगोन। बेबायदिनो जों सानैजों अरायसम थैस' थांस' संसार जालांदोनि। दे नों रेस्ट लादो, आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै। आंबो नोंजों मावफागोन। आंल' मानो रेस्ट लानो? आंबो मेंदों, नोंबो मेंदों, अब्ला नों मानो हारसिं मावनो? आइयानो बुंलांदों सुखु दुखु जेब्लायबो लोगो लाज्लायनो आरो मावनानै जानो। आंबो नोंजों मावफागोन, थौ सानैजों ओंखाम ओंख्रि संगोन। दे फिसाफोर, आशीर्बाद होयो। नोंसोरो जि जायगासिम थांनो ओंखारबाय बे जायगासिम मोजाङैनो मोजां सहैथोंसै। औ फिसाफोर, नोंसोर थांनो लानाय जायगायाव नोंसोरो मोजाङैनो मोजां सहैथोंसै। आरो नोंसोरथ' बिमा बिफानि नोजोराव गोजानाव थागोन। नोंसोरनि माबायदि संसार जादों, माबोरै दं, जोंथ' नुनो मोननाय नङा। नाथाय नोंसोरसो थागोन, नोंसोरसो संसार जागोन। बिनिखायनो नोंसोरो गावजों गाव बुजिज्लाय, गुबुन जायगायाव थांनानै दावराव दावसि दा खालामहै, नांलाय खमलाय दा दिन्थिहै, मानसिफोरा गाज्रि बुंगोन। जोंथ' खाथियाव थायोब्ला माबा मोनसे जायोब्लाबो दों दों थांनानै नायहैब्रबनो बुंहैब्रबनो हागोन। नाथाय बे एफा गोजानाव थांनानै जोङो नोंसोरखौ माबोरै नायहैनो, बुजायहैनो? बेनिखायनो नोंसोरो गावजों गाव बुजिलायनानै मोजाङैनो थाब्लानो जाबाय, मोजाङैनो संसार जाब्लानो जाबाय। गावजों गाव आरो नायल' जाल' सासेल' फिसाजोखौ मोजाङैनो जोथोन लाबानो जाबाय। आयै आरो आफा, नोंसोरो रावबो जेबो जिंगासिनो नाङा जोंखौ लानानै आरो रानिखौ लानानै आरो दैजिखौ लानानै। नोंसोरो मुंबो सिन्था खालामनो नाङा। रानिखौ आरो दैजिखौ आं थांनानै थासान्दि आं बिसोरखौ मोजाङैनो नायगोन, जोथोन लागोन, अनगोन। आयै नोंसोर जेबो सिन्था खालामनो नाङा। नै माथो थांनो ओंखारबायानो नोंसोरबो? औ आयै थांनोसै। नोंसोर गासैबो जोंनि थांनायनि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामनानै होब्लानो जाबाय आरो जोंनि न'खरनि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामनानै होब्लानो जाबाय। दे फिसाफोर, नोंसोर मोजांब्लानो जों मोजां। जों जेब्लायबो बिमा बिफा जानानै गावसोरनि फिसाफोरनि थाखाय जेब्लायबो मोजांखौ हास्थायो। नाथाय जों मोजांखौ हास्थायनानै जुदि नोंसोरो मोजां लामाजों थाबायलांनो हायाब्ला बे माब्लाबाबो फिथाइ थायनाय नङा। फिसाफोर, नोंसोर जेराव थाङो बेयावनो मोजाङैनो थाहै आरो नोंसोरनि संसारा आलो गोजोन जाथों। फिसाफोर, बेखौनो जों नोंसोरनियाव आर'ज गाबगोन, जेब्लायबो मिनि खुसि आलो गोजोनै संसार जालांनो हाथों। आब' मा जाखो? आब' दै लायनो नामा? नाङा। आं दिनै जोबोर खुसि। जोंनि न'खराव नायल' जाल' इयुन जोलै नोंसोर सानैल' जोंनि फिसाजोमोन, इसा आरो दैजि। नोंसोर सानैखौ लानानैनो जों गोबां सिन्थामोन। आंनि इसानि न'खराबो गोजोनाव फैबाय आरो नोंसोरनि न'खराबो गोजोनाव फैबाय। दा आरो बेनिख्रुइ देरसिन रंजाथाव खुसि आरो मा जानो हागौ? दैजि, फिसाजो सासेखौ लानानै जेब्लायबो आलो गोजोन संसार जादो आरो आंनि इसा फिसायाबो फिसाला सासेखौ लानानै जोबोर आलो गोजोनै संसार जालांसिगोन। नोंसोरखौ लानानैनो जोंनि इयुन, जोंनि संसार, जोंनि सिमां, नोंसोरनो जोंनि गासैबो। दे फिसाफोर, नोंसोर थांदो। जोंनि न'खराव आरो मानि खमिबाव। जोंनि न'खराव सानै मानसिल' गैला, बेनो जाबाय जोंनि न'खरनि आइ आरो आफा। दिनै आइ आरो आफा थानायमोनब्ला जोंनि न'खरा बेसेबां आरो गोगोमसिन जागौमोन। नोंसोरनि न'खर आरो आंनि इसा फिसानि न'खर ग्रोम ग्रोम, आरो जों बोराय बुरै आरो नै फेथें मोनहा बोराय बुरै आरो जोमै मोनहा बोराय बुरै। बेसेबां गोजोननाय न'खर जाखो जोंनि न'खरा। बेबायदिनो जोंनि न'खरा जेब्लायबो आलो गोजोनै जाथोंसै। आब' सोरांस्रि, नों जोंनि बे न'खरनि बिजावजालि देरसिन बिब' हिसाबै नोङो जोंनि बिमा। आब',
नों थिगखायनोसो आइ आफा थैनानै थांखांनायनि उनावबो जोंनि न'खरखौ नोङो बेंनानै लाबोदों। नों थिगखायनोसो दिनै आंनि फिसायाबो गोदान न'खर गोदान जिउ खुंनो हाफिनबाय आरो नों थिगखायनोसो दिनै इसायाबो गोदान न'खर खुंनो हाफिनबाय आरो जि गोमानाय जोंनि फेथें बिबोनां बेखौबो जोङो न'आव नोंनि थाखाय लाबोनो हाबाय आरो जोंनि न'खराबो नोंनि थाखायनो दिनैसिम गोगोमैनो दङ। जोंनि न'खराव आइ आफा गैयाब्लाबो दिनैनिफ्राय नोंनो जोंनि न'खरनि आइ आरो आफा दिनैनिफ्राय फेथेंमोनखौ आरो जोंखौ दैदेननायाबो नोंनिनो बिबान आबु सोरांस्रि। बे न'खरनि नोंसोरो बिमा आरो बिफा जोंनि न'खरखौ नोंनो दैदेननांगोन आब'। जोंनि न'खरनि साबिया नोंनि आखायाव दङ आब'। दिनैनिफ्राय नोङो जोंनि बिब' महरै बिमा। दे नोंसोर जुदि हमदांनो हाबायब्ला गंसे गोगोम न'खराव बेसेबां गोजोननाय थायो। आं बे न'खरनि देरसिन बिजावजालि जानानै आंनो जुदि थिग थायाब्ला गाहायनि दालायफोराथ' लेहेमलांखागोनानोसै ना। नोंसोरो जुदि बे न'खरनि देरसिन बिजावजालिखौ बिमा महरै बे न'खराव नोंसोरो फसंबायब्ला आं दिनैनिफ्राय बे न'खरनि गासैबो दायथ'आनो आंनि जाबाय आरो नोंसोरखौ जोथोन लानायाबो आंजों लोगोसे। आं हारसिं जोथोन लानायाव बे न'खरा जाफुंसारनाय नङा। बे न'खरखौ जोथोन लानायाव नोंसोरबो आंजों लोगोसे आंनि बायदि थांफानो नांगोन, अब्लासो। औ आब', नों बायदि गासैनि न'खरावबो देरसिन बिजावजालिया गियानि जानायमोनब्ला बिहाव बिखुनजो थैना थांखांनायनि उनावबो नों बायदि बिजावजालिया न'खरखौ बिमा बिफानि दायथ' लानानै न'खरखौ सोलिलांनो हागोन। आब' नों बायदि गियानि धोरजोनि बिजावजालि बयनि न'खरावबो होथोंसै। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' खोनाखाबाय, नुबोबाय। थेंक इउ आंनि उर्ला पुतुला चेनेलनि साफ्रोम फेमिलिसिम नायगिरिफोर, आंनि साबस्क्राइबारफोर जायफोरा आंनि चेनेलाव जागायजेननायनिफ्राय दिनैसिम नायदों, आंनि खाफालनि लिरनाय भिडिअ'खौ जायफोरा नायबोदों, आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमखौबो आङो थेंक इउ होननानै बुंहरो। नायगिरिफोर, खाफालनि लिरनाय जि भिडिअ' बा एपिसड बियो दिनै एसेयावनो जोब्बाय। लोगोफोर, दासानजे खाफालनि लिरनाय भिडिअ'आ जोब्बाय माने आरो बे चेनेलाव आरो माब्लाबाबो जोङो भिडिअ' नुनाय नंला, जे बे चेनेला आरो दिनैनिफ्राय फैफिननाय नंला। बेबायदि नङा जे चेनेलाव आङो गोबां खामानि मावबाय थागोन, जेराव खाफालनि लिरनाय काहानि बेलखौल'सो आङो फोजोबबाय। जोङो गाबोननिफ्रायनो मोनसे गोदान भिडिअ' नुनो मोनगोन, जेरै खाफालनि लिरनाय एपिसड 1निफ्राय जोङो दिनैसिम नुदों। बेबायदिनो गाबोननिफ्राय आं दाखालिनो बुंखादोंमोन जे जायफ्रा नायदों बिसोरो गोसोआव दङ खोमा, आङो गाबोननिफ्राय गोदान भिडिअ' लानानै फैगोन। अलरेडि आङो मोनसे भिडिअ' हगारखाबाय। बे भिडिअ'नि मुङानो जाबाय सासे हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय। एपिसड 1खौ आं दाखालिनो होखाबाय आरो आङो एपिसड 2निफ्राय आङो गोदान भिडिअ' लाबोनो सानबाय। जायफ्रा दिनैनि भिडिअ'खौ नायदों, दिनैनि बे भिडिअ'आ दिनै एसेयावनो जोबथाबाय। गाबोननिफ्राय गोदान भिडिअ' नुनो मोनगोन। स' जुदि सोरबाफोर एपिसड 1 हावरिया फिसाज्लानि मोजां मोननाय एपिसड 1खौ नुवाखैब्ला आं गाबोन बे भिडिअ'खौ रि-आपल'ड होनानै होगोन। नोंथांमोना गाबोननिफ्राय लानानै बे गोदान भिडिअ'खौ अरायसम नायलांगोन होननानै आं मिजिंथियो। आरो नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला जेब्लायबो सापर्ट खालाम आरो आंनि चेनेलाव दिनै सोरबाफोर जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। जेब्लायबो आंखौ लाइक, कमेन्ट आरो बेफोरबायदि साबस्क्राइबफोर खालामनानै सापर्ट होगोन होननानै आङो मिजिंथियो। दे बिदिब्ला बे खाफालनि लिरनाय भिडिअ'खौ आङो एसेयावनो दोनथ'बाय।